आसा गिबियावनो निउस चेनेलनिसिम खुलुमनाय थाबाय। दिनै 6 एप्रिल आरो नैबे सिसुपानि गांव पन्चायत आरो सीमान्त गांव पन्चायत आरो लोगोसे गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय फरेस्ट राइटनि सिङाव थानाय जायफोर जोंनि जनजाति ट्राइबेल माहारिफोर दङ, भारत सरकारनि जा एक्ट शेड्यूल्ड ट्राइब एंड अदर ट्रेडिशनल फरेस्ट डुवेलार्स रिकग्नाइजेशन ऑफ फरेस्ट राइट एक्ट 2006 बे एक्टखौ इमप्लिमेन्टेशननि थाखाय खामानि राइटनि 2006 फरेस्ट राइटनि आन्दाराव जायफोर दङ बिथांमोना जुदि 2022 नि मे मासनि 10 मेनि सिगां जुदि एप्लाइ खालामाबा सार्भे खालामनानै एभेक्सन खालामनाय जागोन होननानै बे मोनसे स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे